मसलपुराव बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघआ खुंगा 5थि बोसोरारि थान्दै जथुमा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय ट्राइबेल संघनि गाहाय मावखुलिनि लांगोनायाव दिनै बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि खुंगा 5थि बोसोरारि थान्दै जथुमा खुंफुंनाया जोबनानै थाङो। बे थान्दै जथुमायावनो गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफादखौ दाफिनना लानाय जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव मोन 10 प्राइमारिफोरा बाहागो लानाय बे थान्दै जथुमायाव सुभाष चन्द्र राभाखौ आफादगिरि आरो फुलेन चन्द्र बर'नो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ होनानै सा 27 सोद्रोमानो गुबुन गुबुन बिबान होनानै गोदान आफादखौ दानानै लानाय जायो। बे थान्दै जथुमायाव अल आसाम ट्राइबेल संघनि नेहाथारि शुक्लेश्वर महिलारिया बाहागो लानानै अल आसाम ट्राइबेल संघआ आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय थानायखौ फोरमायो। बेखौ सरमायनो दानि समावहा जों बेखौ फोरमायनो सानो केन्द्रीय कमिटिनि जानानै मिशन भूमिपत्र जों हानि मानसि जोंनि आखायाव नाथाय जोंहा माने हा दं जोंहा किन्तु जोंनि आखायाव माबा गैया नथि गैया डकुमेन्ट्स गैया गतिके जोंनो डकुमेन्ट्स नांगौ जोंनो डकुमेन्ट्सखौ होनो थाखाय जोङो आसाम सरकारखौ आरोबाव बे बिटिआर सरकारखौ जोङो दाबि खालामगासिनो दंबाय थायो जाहाथे जोंनि मानसिफोरा मोजाङै जोंनि हाखौ जोंनि पट्टाखौ जों मोनो। एफआरसिनि फरेस्ट राइट एक्ट जिथु माबा दङ बेवहायबो जों जाहाथे मोननो हायो। आरोबाव बे मिशन भूमिपुत्रनि जुगेदि जिबिलाक आसनि लादों बे आसनि जुगेदि जाहाथे जोंनि मानसिफ्रा हा हुखौ मोननो हायो बेनि थाखाय जोङो अर्गेनाइज खालामगासिनो दंबाय थायो जाहाथे जोंनि मानसिफोरा बेनिफ्राय बन्चित जाया। बेखौ ट्राइबेल संघआ नोजोर होगासिनो दङ आरो बेदि स्पेसिफिक जिबिलाक केस जों मोनदों बेखौ जों लोगो जिथु हाई लेभेल कमिटि दङ स्क्रुटिनि कमिटि दङ कमिसन लेभेलाव जों बे बिथांमोनलागै बेखौ दैथायबाय थादों बेखौ परीक्षा खालामगासिनो दंबाय थायो। ट्राइबेल संघनि जिथु ट्राइबेलफोराथ' खहा जागोन कारण बिदि एडभान्स आरो पपुलास जि जनगोष्ठीखौ 6 जनगोष्ठीखौ जि जनजातिकरण खालामनो थांबा जोंनि मानसिफोरा माने बेवहायनो जोङो खहा जागोन खोब गोदोर खहा जागोन। बेनि थाखाय जोङो ट्राइबेल संघ आरो युथ लीग जोङो रेडि जाना दङ जाहाथे जोङो आयेननि खहाय लागोन प्रसेस चलायगासिनो दङ। दा जोंहा दिनैनि समा एखेबारे खोब सिरियास जोङो दासो बुंलांनाय 15 तारिखनिफ्राय जों 21 तारिखहालागैसिम साइकेल रेलि खालामनांगौनि गोनांथि दङ कारण जों एवारनेस खालामनो गोनांथारसै कारण 6 जनगोष्ठीया बोरैबा जुदि एसटि जुदि मोनोब्ला जोंनि बे ट्राइबेल नखरा आरो जोंनि बे टटेलि अल आसामाव ट्राइबेल नखरा खोमसि जानो हागौ आरो कारण जों जुजिनो हानाय नङा। नोंथांमोन प्राइमारि 16टा प्राइमारि मसलपुर जिल्लानि डिस्ट्रिक्टखौ लानानै बा युथ लीग डिस्ट्रिक्टखौ लानानै थाबैनो गामिफ्राव सुबा जोङो एवारनेस केम्प खालामनांसिगौ कारण जों एवारनेस खालायाबा जोंनो रावबो डनेसन होनाय नङा माने जोंनाव दा ओरैबायदि अनलाइन जानायखायनो जोंनाव दा फाइनान्सियेल बिराद क्राइसिस फैबाय दा जोङो दहाय सार बुंलांनाय बायदि